नंगौ आं जोबोर गोजोननाय मोनदों दिनै आङो सनितपुर डिस्ट्रिक्ट जेनेरेल सेक्रेटारिमोन आं बे बिबानखौ हगारनानै आं दायो सेन्ट्रेलाव आंखौ सेक्रेटारि पस्टआव दोनदों आरो आं सेक्रेटारि पस्टखौ दान मोनबानिफ्रायनो आं मावबोगासिनो दङ नाथाय जोङो माखासे बयबो सम होलायनो हायैनि थाखाय जोङो डिस्ट्रिक्टनि जिहेतु आंनि बिबान बेखौ सेमफायथ'नो हायाखैमोन नाथाय जोङो दिनै सुजुग सुबिदा लानानै बेयाव लावखार ओंखाम जानायजों लोगोसे आंनि बिबानखौबो सेमफायनाय जादों लोगोसे आं बिबानखौबो सेमफायनानै आं दिनैनिफ्राय ओरैबायदि खामानि मावलांगोन आरो जोंनि बिसाया ओरैबायदि थांखि लाबाय थादों जोबोर गिदिरसिम थांखि लाबाय थादों बैफोर थांखिखौ मावलांनायाव आंबो आखाइ होफागोन होननानै आं दिनै साननानै आं जोबोर गोग्गानाय मोनदों नोंथाङा नैबे सनितपुर जिल्लानि माखासे जाखांफुनाय फावगिरि बिथांमोननिसिम मा फोरमायनो सानो दिनैनि गेजेराव आं बेखौनो फोरमायनो सानगोन सनितपुर जिल्लाल' नङा गासै बर'फोरखौनो आं बुंनो थांगोन जोङो दिनै एक्टर एक्ट्रिस जानानै बा दामनाय देनाय सोलोंनानै बा टेकनिकेलि माखासे मबाइलनिफ्राय जिहेतु माखासे बुस्थु सोलोंनानै जों सोलिनो हाया होननानै बुहुत मानसियानो बुङो नंगौ नों गोसो होनानै मावोब्लासो नों गासैबो खामानियाव नों साक्सेस जागोन आरो गोसो होनानै जाय नांथाबबाय थादों दिनैनि दिनाव आं नुबोदों सासे मानसिया साइड रल लानानैबो दिनैनि दिनाव माने आर्टिस्ट जानानैनो माखासे एक्सट्रा इनकाम लाफालांबाय थादों एक्टरनि जिहेतु एसे एनै फैसा मोननानै साप'ज धरि लग दिनै बिथां बाबुमोन दङ बाबुमोना बिथांमोना जिहेतु सिनेमानि माबा खालामो बिसोरखौ मा होनगोन बेखौ सिनेमा दैथायगिरि जेराव श' जायो बेयाव बिथांमोना लाङो फिल्म बिथांमोना हरसेयाव 1000निफ्राय 2000सिम मोनो आरो गारि भारा एक्सट्रा मोनो बैबायदिनो जुदि लाजियालासेनो जुदि बेफोरबायदि फिसा फिसा खामानिनिफ्राय मावलांबाय थायोब्ला आं सानो बयबो सोलिनो हानाय जागोन दिनै आं खोनानो मोनदों बाबुआ सिनेमा गायै माने बेलेग प्रडिउसार थायो बेलेग प्रडिउसारनि सिनेमाखौनो दैथिं खोनानाय मोनदों आं 20टा नामा अमा फिसा बायनानै आदि होना दोनदों दा बैफोर आइडियाखौ रोंदोंब्ला जोंनि थाखायथ' जोबोर गोग्गाथाव अमा फिसा जेनेबा बै मालाया जेनेबा मालायनि फिल्मखौ लानानैनो आं जुदि फिल्म देखायनानै बै हरसेयाव 1000 मोननायजों बा 2000 मोननायजों नोङो अमा फिसा बायनानै जुदि बै फैसाखौ नोङो जुदि बारायहोनो रोंदोंब्ला नोंनि फिउचारखौ नों जुदि बैजों साननो रोंदोंब्ला बा बै फैसाया बारायनानै जुदि आरो फिल्म बानायनायनिबो खोथा साननो हागौ बिथांमोना उनाव बै बुस्थुखौ आङो नुबोदों माने सानैसो मानसिया रोंबोगासिनो दङ बे बुस्थुखौ बैखौ ओंखायनो आं बुंदों जि नोङो एक्टर जानो होनना गोसो जानानै फैदोंब्ला गोसो होनानै माव नोङो जाफुङैनि खोथा गैया नंगौ फेल जायो आंबो सानसे समाव फेल जादोंबो जानो हागौ नंगौ आंबो मोनसे मोननै फिल्मखौ फ्लप मारिबोदों मोननैसो फिल्मा ओरैबायदि हिट जादों नाथाय बै फिल्माव फैसा जाखाङाखै बेबायदिबो आं मोनबोदों खिन्थु दिनैनि दिनाव आं जि नुबोदों आंनि फिल्मफोरा मोनसेबो माने फ्लपआव गैया जेसेबां फिल्म बानायबोदों बेसेबांनो माने जाखांबोबाय थादों फैसाया बेनिखायनो आं बुंदों फिल्मखौ बानायोब्ला जेन मोजां बानायनांगौ आरो सोलिनाय बानायनांगौ आरो सोलिनानै नोंनि फिल्मा मोजां जादोंब्लाबो नों जुदि खस्थ' खालामाब्ला आं फिल्मखौ उमुखौ हरनां गोनाङाव जुदि हराब्ला आरो आं उमुखखौ फोथायालासिनो आं बिनो बोरै फिल्मखौ हरनो बिनि फिल्मखौ डिस्कखौ बोरै हरनो बेबायदि फोथायलायनाय माखासेबो थायो बे बुस्थुआ जायोब्ला नोंथाङा गावनो लस माने बेखौ आं बुंनो थांगोन बेनिखायनो गोसो होनानै खामानि मावनांगौ गासैबो खामानियावनो गोसो होयोब्ला गासैबो खामानि जाफुंसार दङ नोंथांमोननिसिम गोसो गोरबोनि अननाय सिबिनाय बावहरबाय जोंहा दिनै बे बातासिपुर सिगां जोंहा बानासुर फोथार मुं होनाय बे दुलाराय बर' फरायसा आफादनि मिरुनि गल्डेन जुबलि जालांदोंमोन बेयाव बे जायगायावनो मोनसे मिथिंगायारि खोब मोजां नुथाय बेयाव जोङो सनितपुर जिल्ला बिसानिफ्राय मोनसे गेट टुगेदार मोनसे प्रग्राम लानाय जादोंमोन लोगोसेनो जोंहा सनितपुर जिल्ला बिसानि गाहाय नेहाथारि बिथांखौ जोङो मिरुआव सोद्रोमा हिसाबै दैथायहरनाय जाबाय आरो सनितपुर जिल्ला नेहाथारिया खालि जानानै दङमोन दिनै निजोम बसुमतारी बिथांखौ जोङो गाहाय नेहाथारि हिसाबै बिबान गथायनाय जादों आरो लोगोसेनो सावथुन मुलुगखौ जों माबायदि जौगाहोनो हागोन आरो मिरुसो मावलांनो लादों आरो बे हिसाबै जोङो मिरु बिसाया जिबायदि दा सिनेमा जगताव सिनेमा हलखौ लानानै बा हिन्दी सिनेमाखौ लानानै जिबायदि तुलना मुलुग खामानिफोरखौ आवगायलांनो थाखाय साउथ इन्डियानफोर बादि गोबां जायगायाव सिरि मिरु सोरखार बिसाया गोबां जायगायाव बेबायदि बाहागो लाहैदों आरो बिथांमोननिफ्राय सावथुन मुलुगखौ जौगाहोनायनि बेलायाव जेरै प्रभुदेवा मोना हिन्दीखौनो मोजां रोङा
थेवबो बिथांमोननि सिनेमाया दिनै बेसेबां गोजौआव बेफोरखौ मिरु बिसाया स्रोद स्रोदै खामानि मावगासिनो दङ आरो बिथांमोननि बेफोरबायदि हरनाय बिथोन गुमुरफोरखौ जों फल' खालामगासिनो दङ आरो सनितपुर जिल्लायावबो बेबायदिनो सावथुन मुलुगनि जे आर्टिस्टफोर बिथांमोना बारायगासिनो दङ आरो खामानि मावलांगासिनो दङ। सनितपुरबासि हिसाबै जे सिनेमा दिहुननाय लाइन बेवहाय एसेबां जौगासारनाय नङा बेनि बेलायाव नोंथांमोनहा माबायदि खामानि मावनो नाजागोन? जोंथ' बेनो अबयसे जोंखौ थुलुंगाथ' फिजिकेलि आरो खुगाजों जोंखौ बहुद अनेकानो होयो। दिनैबो बेयाव दङ जोंनि बे बिसानि प्रग्राम जानायाव जोंनि जिल्लानि बिसा प्रग्राम जादोंमोन जोंहा बिहामजो हान्जा मोसानाय दंमोन भलन्टियारफोर दंमोन बिथांमोनखौबो जों हांख्रायहरना दिनै बे लावखार ओंखाम जानायाव लोगोसेनो जोङो बिथांमोनखौ जों बाहागो लानो थाखाय खावलायदोंमोन बिथांमोना सफैनो हादों जों जोबोद गोजोननाय मोन्दों बिसानिफ्राय आरो लोगोसे सावथुन मुलुग जौगानो होनोब्ला जों जा सानैसो एसे एनै रां थाखा गोनां मानसि बिसोरो गाव गावनो नाजागासिनो दङ प्रफेसनेल आर्टिस्टफोरखौ लानानै माखासे प्रडिउसारफ्रा मावनो हायाखैब्लाबो जोंजों माखासे प्रडिउसारफ्रा डाइरेक्टरफ्रा बिदि सोमोन्दो लाखिनानै खामानि मावनो नागिरगासिनो दं जों जेसेबां हायो थुलुंगा होदों एज ए बिसा सनितपुर जिल्ला हिसाबै आरो बिथांमोना आवगायगासिनो दङ बावैसो जोंहा बिरफुं बर' राङापारानिफ्राय बिथाङा दासिम प्रफेसनेल आर्टिस्टफोरखौनो लानानै मावगासिनो दङ प्रफेसनेल केमेरामेन प्रफेसनेल आर्टिस्ट मेकआप आर्टिस्ट बिसोरखौ लानानै खामानि मावगासिनो दङ। दिनैनि जि गेट टुगेदार बे गेट टुगेदाराव सोर सोर बाहागो लादों? जोंहा इउनाइटेड फराम एक्स एनडिपिनि मानगोनां आफादगिरि बिथाङा दंमोन लोगोसे समाज सिबियारि सानैसो दङमोन आरो लोगोसे जोंहा बिसानिनो बे सनितपुर जिल्ला बोसोनगिरि दङ आरो गासै सोद्रोमा बिबानाव थानाय बिबानगिरि बिथांमोना गासैबो दङ। बेयाव आं सनितपुर डिस्ट्रिक्ट बिसाखौ गोजोननाय बावो जे आंनो सनितपुर डिस्ट्रिक्ट बिसानि बिबानखौ सेक्रेटारि बिबानखौ गथायनानै होनायाव खोब बाख्नायनांगोनबो आरो गोग्गानायबो बुंनांगोन मानोना दिनै मोनसे आफादा आंनो जुदि मोनसे डिस्ट्रिक्टनि बिबानखौ गथायना होबायब्ला दिनै आं हानायखिनिखौ मावफुंलांनो बा मावनो नाजाथाबलांगोन होननानै आं बेनो आंनि माखासे मावथि हान्जा लोगोफोर सनितपुर डिस्ट्रिक्ट बिसानिनो बायदि बिबानाव थानायफोरखौ लानानै आं हानायखिनिखौ मावफुंलांनो थाखाय माने जुजिलांगोन आरो। मोनसे गोजोनथाव खौरां क'क्राझार सहरनि जेडे रडजों नांजाबनाय गोजोनपुरि रयेल एनफिल्ड श'रुमनि गोजौआव थानाय आइ आफा बिएम इन्स्टिटिउट अफ पेरामेडिक्स बेखेवदों। बे आइ आफा बिएम इन्स्टिटिउट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननो लानानै फैदों देहा जोथोन लाखिनायनि माखासे आयदाफोरनि 2024-2025 मायथाइनि मुं थिसननाया फैगौ 15 जानुवारिनिफ्राय जोबथा मार्च दानसिम सोलिगासिनो दङ। 10+2नि उथ्रिसारनाय बिजाथि एबा फरायसाफोरा बे पेरामेडिक्सआव गावारि सोलोंथाइखौ लानो हागोन। क'क्राझार सहरनि गोजोनपुरि एबा गांजिमा बाजारजों नांजाबनाय आइ आफा बिएम इन्स्टिटिउट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननि थाखाय गोदान मुं थिसननाय आयदाफोरा जादों मेडिकेल लेबरेटरि टेक्न'लजि, फार्स्ट एड पेशेन्ट केयार एन्ड एसिस्टेन्ट नार्सिं, अटि टेकनिशियान, आइसिइउ टेकनिशियान, रेडिअलजि टेकनिशियान कर्सखौ 2 बोसोरनि गेजेरावनो आबुं खालामनानै बिएसएस डिप्ल'माखौ लानो हागोन। लोगोसे गासैबो डिप्ल'माखौ लानायनि उनाव सोरखारि साख्रि मोननायनि सुबिदाबो दङ। जुदि नोंथांमोनहा बेफोर कर्सनि थाखाय गोदानै मुं थिसननो गोसो दङब्ला आइ आफा बिएम इन्स्टिटिउट अफ पेरामेडिक्सनि नैबे जानबुं नम्बर 9395899391 एबा 8638391746 आव थोंजों सुलाद लाहरनो हागोन।